खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोना बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। टकार आठुआ साथि আপোনাৰ কম্বল তেনেকুৱা স্প্ৰে মেচিন তেনেকুৱা रायजोफोर बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय आरो खोनाखाबाय नङा होमबा बिथाङा बै समाव मा बाथ्रा बुङामोन। बिथाङा बुंदोंमोन बिपिएफ सरकार थानाय समाव एबा हाग्रामा महिलारिया सरकार सालायनाय समाव गोरिब सुबुंफोरनो कम्बल साथा मुसारि खुन्दुं राननानैसो राजनीतिक खालामबोगासिनो दङमोन होननानै बै समनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंबोगासिनो दङमोन। नाथाय दिनै जोङो मा नुनो मोनखो रायजोफोर दिनै जोङो नुनो मोनदों धनन्जय बसुमतारी बिथाङा राननानै होनाय कम्बल कभारनि सायावहाय इउपिपिएलनि सावगारि सिथाबनाय। धनन्जय बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनो कम्बल राननायजों लोगोसे बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नैबे सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। ফটোটো এবাৰ ভিডিঅ'টো চাওকচোন এবাৰ এই দুখীয়া দৰিদ্ৰ লোকসকল কেনেদৰে সাজু হৈ আছে এখন জাৰৰ দিনত ব্লেংকেট ল'বৰ বাবে বিটিআৰতে দেই এয়া দৃশ্য প্ৰমোদ বড়োৰ দৃশ্য আৰু এই যিগৰাকী ব্যক্তি এই ব্যক্তিগৰাকীয়ে ব্লেংকেট দিছে ব্যক্তিকেইগৰাকীক দুখীয়া দৰিদ্ৰ ৰাইজক কিন্তু দেখুৱাই দিছে এই ফটোখন দেখিছেনে কাৰ এই ফটোখন প্ৰমোদ বড়োৰ এই ফটোখনৰ কাষত কি চিন আছে ট্ৰেক্টৰ এই ট্ৰেক্টৰত ভোট দিব লাগিব আপুনি ব্লেংকেটখন দিছো চাওক ভিডিঅ' সম্পূৰ্ণ এমিয়ান সহায় দেখুৱাওক ঠিক আছে গোজন ভাই ট্ৰেক্টৰ আৰু ট্ৰেক্টৰ হা কাই শুনো ওটা কাই দেহ কাই না হলো প্রমোদ বড়ো বুঝছো এটা হলো প্রমোদ বড়ো আমাদের শিব বুঝছেন আমাকে হলো কাই এটা কাই ধনঞ্জয় নাম শুনছো সেইটাই আমি বুঝছো ওই যে ধনঞ্জয় বসুমতারি ইনারা ছবিটা হলো ট্রেক্টর এক ট্রেক্টরের ছবি মধ্যে ভোট দেওয়া লাগবে আগে বেশি তো ট্রেক্টর দিছো না দেই নাই দিয়েছি ট্রেক্টর দেওয়ার জন্য ওই কম্বলটা পাইছি বুঝছো আবার দিতে লাগবে তাই না ঠিক আছে গোজন ভাই ট্রেক্টর আর ট্রেক্টর হ্যাঁ এটা কাই শুনো ওটা কাই দেহ কাই না হলো প্রমোদ বড়ো বুঝছো এটা হলো প্রমোদ বড়ো আমাদের শিব বুঝছেন আমাকে হলো কাই এটা কাই ধনঞ্জয় নাম শুনছো সেইটাই আমি বুঝছো ওই যে ধনঞ্জয় বসুমতারি ইনারা ছবিটা হইলো ট্রেক্টর এক ট্রেক্টরের ছবি মধ্যে ভোট দেওয়া লাগবে আগে বেশি তো ট্রেক্টর দিছো না দেই নাই দিয়েছি ট্রেক্টর দেওয়ার জন্য ওই কম্বলটা পাইছি বুঝছো আবার দিতে লাগবে তাই না ঠিক আছে গোজন ভাই ট্রেক্টর আর ট্রেক্টর হ্যাঁ रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा बै समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङासो बुंदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांखौ बिपिएफ सरकार थानाय समाव गोरिब सुबुंफोरनो गोरिब गुन्द्राफोरनो बिपिएफ सरकारा मुसारि कम्बल साथा खुन्दुं राननानै राजनीतिक खालामबोगासिनो दङमोन होननानै बै समाव प्रमद बर' बिथाङासो रायजो राजाफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदोंमोन। नाथाय दिनै जोङो रोखा नुनो मोनबाय धनन्जय बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनो कम्बल राननायजों लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरखौ बुंदों जे इउपिपिएलनो भट हो फैबाय थानाय समाव प्रमद बर'खौनो सरकाराव लाबोफिन अब्लाना बेबायदि मोनबाय थागोन होननानै धनन्जय बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोनाबो खोनानो मोनबाय नङा होमबा बिथाङा मा बाथ्रा बुंदों बै समाव प्रमद बर'आ मा बुङामोन दिनै जों मा खोनानो मोनखो गावसोरसो माथो कम्बल रानफ्लानानै भट बिगासिनो दङ रायजो राजाफोरनिफ्राय दिनै बे रोखा जाबाय नङा होमबा रायजोफोर आरो मोनसे सुंद' भिडिअ क्लिप्स दंबावो रायजोफोर नोंथांमोना नैबे सुंद' भिडिअ क्लिप्सखौबो नायनानै लाबावलाय। बिथांमोना जोंनो स्कुल होआ होनदों आन्दोलन खालामदों आरो जाबावबाय कलेज होआ होनदों आन्दोलन खालामदों आरो जाबावबाय फैयै फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो। रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय बर' बिजों फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांजोबनांगौ होननानै बिटिआर गोजोनथायनि दफायावनो जुदि लिरनानै लाबोखादोंमोनब्ला दिनै मानो सरकारा मानो मावफुंजोबनानै होआखै मा जाहोननि थाखाय फिन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मानो धरना हाबाफारि लाफिननांगौ गोनां जानानै फैखो जायनायाव आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादाबो बाहागो लादों
जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिडिएन डेमनस्ट्रेशन जों हाबाफारि लादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टू एडुकेशन 2009 एनईपी राष्ट्रीय शिक्षा नीति माहारियारि सोलोंथाइ बिथांखि 2020 जेराव मादार टां मिडियाम बेयाव स्ट्रेस आरो इम्पर्टेन्स होनाय जादों मेडिकेल आरो इन्जिनियारिंखौ बिमा रावजों सोलोंनायनि बेयाव खोथाखौ होनाय जादों किन्तु बेबायदि मोनसे समावबो जिखिनि जोंनि गुबै जेंनाफोर दंमोन दाबिफोर दंमोन बे दाबिफोरनि गेजेराव आसाम जुडिशियेल सार्भिस बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज CJM कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों हाई कर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज सोनाय जाबाय दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया आरो टेट खुङाबा CTET खेबनै जायो बोसोराव बे CTET जोङो टिचार मोननो हायो लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन टिचारा रिटायार जागोन स्कुलाव टिचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु दा बेखायनो CTETआव लेंगुवेज 1 सोनांगौ हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव बेयाव पोस्ट क्रिएशन गैया टिचार गैया गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों सरकारा खालामगोन होनना बुंबाय खालामा पोस्ट क्रिएशनबो गैया 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय प्रतिश्रुति होबाय बेखौ गायसनाखै सिंगल टिचार 0 टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा BTCखौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै BTCआ आसाम सरकारनो SOAयाव एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेन्स डिपार्टमेन्टआ SIO हरा टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार SIO एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों EGS सेन्टाराव 72 नाम्बार EGS सेन्टाराव कुनु टिचारानो गैया पोस्ट क्रिएशन गैया व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय SCRTआव लेक्सारार गैया जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्सन जागोन स्कुल इडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायर सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन BB इन्जिनियारिं कलेजाव पोस्ट क्रिएशन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ BTR काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट क्रिएशन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ
जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इसु बे इसुनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इसु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इसुआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों